खुलुमबाय। बिजेपि आरो इउपिपिएल एलायन्सआ थाथारनांगौनि सार्थआव प्रमद बर' बिथाङा गावनि माखासे महारथिफोरखौ लानानै दिल्लीयाव अमित शाह बिथांजों सावरायनानै बिटिसिनि सिटखौ बिजेपिनो हगारनो नागिरदों। बाथ्राया मारै खारदों? खोथाया मा? फारसेथिं हेमन्त बिश्व शर्मा मानाव गेदेर बिथां सारा कन्टेस्टखौ प्रमद बर'जोंबाबो खालामगोन होनदों। सोरबा इउपिपिएलनि दैदेनगिरिजोंबाबो कन्टेस्ट खालामगोन होनदों। बाथ्राया मा? दिनैनि भिडिअनि गेजेरजों स्पष्ट भाबै नोंथांमोना मिथिनो मोनगोन। स' हेलो एभरिवान, वान्स अगेन वेलकाम बेक टु द चेनेल। दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायदों, लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथां बयबो मोजां दं। स' बाथ्राया जोबोद सिरियास। प्रमद बर' बिथां सारा बिजेपि आरो इउपिपिएल एलायन्सआ जिहेतु फैगौ बिटिसि इलेक्सनाव जोबनो थांगासिनो दं, बे खोथाखौ बिजेपिनि फारसेनिफ्राय फ्रम द साइड अफ बिजेपि क्लियारै होखाबाय। दा बेखायनो बे एलायन्सखौ फोथांनानै लाखिनो थाखाय गावसोर जेरैखि जाया मोनथाम रिमट कन्ट्रलबाबो पावाराव फैफिननानै बे एलायन्सखौ फोथांनानै लाखिबाय थानायनि सार्थआव प्रमद बर' बिथाङा बिटिसिनि सिटखौ बिजेपिनो हगारनो अमित शाह बिथांजों गावनि रथि महारथिफोरखौ लानानै दिल्लीयाव सावरायनाय खोथा। दा मा जागोन बिजेपिनिफ्राय बिटिसिनि सिट जायोब्ला? नेशनेल पार्टी बिनि आखायाव जुदि जोंनि बिटिसिआ थाङोब्ला मा जागोन नोंथांमोना एसे सिन्था खालामदो। दिनै एसेल' बिबांनि इएम थानायावनो बिथांमोना सोमावग्लुंदों आरो जोंखौ जेरैबायदि रिमट कन्ट्रल बादि बाहायगासिनो दं, बेखौथ' नोंथांमोना रोखा नुगासिनो दं। आरो माखासे 6 सिडुलनि प्रभिजन्सफोरखौ खोमालांगासिनो दं, बेखौबो नुगासिनो दङ। लोगोसेबाव दिसपुरनि चिफ आरो बिटिआरनि सिएमआबो आंनो होननो हालाय फैबायब्ला आरो बेयाव सिटआनो रग' जुदि नेशनेल पार्टीनिफ्राय जायोब्ला बिटिसिनि सिटआ सानदो रायजो राजाफोर। दा मोनसे खोथाया जाहैबाय, हेमन्त बिश्व शर्मा मानाव गेदेर बिथाङा बुंदों जेरावनाखि गावसोर स्ट्रं बिजेपिआ जे समस्तियाव बिटिसि अनसलाव जि समस्तित बिजेपि स्ट्रं আছে এই সমষ্টিত बे समस्तिफ्राव प्रमद बर' बिथांजोंबाबो कन्टेस्ट खालामगोन, सोरबा लिडारजोंबाबो कन्टेस्ट खालामगोन होनदों हेमन्त बिश्व शर्मा बिथां सारा गावनि खुगानिफ्राय मोनसे बाइटनि गेजेरजों। नाथाय गासिबावबो नङा, जेराव दुरबलबाव कन्टेस्ट होनाय नङा होनदों, नाथाय हारसिङै गेलेगोन, कन्टेस्ट खालामगोन। बाथ्राया होनबा बिथांमोना बिटिसिखौ लाजोबनायनि, नेशनेल पार्टीया लाजोबनायनि टारगेटआनो जाहैबाय। दा बिथांमोना बिटिसिखौ लानायनि रुटमेपखौ कमप्लिट जानो 10%सोल'सै जाखाजोब्बाय, डिजाइना बहायनांसिगौल'। आरो बिनिफ्राय देरसिन माथो फोरमान नांगौ? जे होनखाबाय कन्टेस्ट खालामगोन बिटिसिआव हारसिङै गेलेनानै, जायजोंखि जाया जेखि दोलोजों जाया। सांग्रां जा रायजो राजाफोर। बेजों लोगोसे आंनाव मोननै कुइसन सिखारफैबाय थायो दासिमबो। I have the 2 questions। बेयो जाहैबाय मा? 5 बोसोर सरकार सालायनायावहाय प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव नेतृत्वआव जे बिटिआर सरकार, बियो मानो साख्रि सोनो हानायनि क्षमताखौ खोमानानै लाया? दिनैसिम बेसेबां खयथा रिक्रुटमेन्ट ओंखारदों बिनि लिस्टआथ' दंखायो, बेखौ होनांलाया। एडभार्टाइज ओंखारनायखौ नायबानो जायो, जों मिथिखायो। दा बेनिफ्राय बेसिम एडभार्टाइजमेन्टआ मानो दाबो साख्रियाव जयेन जानो हायाखै बिटिआरनिफ्राय? मानो फाइनाल लिस्ट ओंखाराखै? लोगोसे दा जुदि जाब्रबथारोबाबो बे मास मोनसे मोननै समफ्राव खैजोन मानसिया साख्रि मोनगोन? दा 5 बोसोरानो ओरैनो थांबाय, बेयाव खैजोन मानसिफ्रा साख्रि मोनगौमोन? बे पावारखौथ' दैदेनगिरि नोंथांमोना, हाजार हक नोंथांमोना जोंनि दैदेनगिरि, देरसिन लावसिन गुनि गियानिसिन, बेखिनि पावारखौथ' हमथाना लाखिनो हानांगौमोन।
फर दा बेटार फिउचार अफ निउ जेनेरेशन बे मोनसे प्रश्न मानो हायाखै बिथां प्रमद बर' सारा बेजों लोगोसे मोनसे प्रश्नआ जाहैबाय जोंनि बिटिआर एकर्डआव लिरनानै लाबोखानाय रेलवे कच फेक्टरिखौ मानो सेन्ट्रेल गभर्नमेन्टजों हरजादिया लिरनानै लाबोखानाय सुक्तियाव बेखौ मानो हरजादिया बेनि सोलायै मानो आदानि कम्पानिया जोंनि पर्बतझरायाव क'क्राझाराव फैखो बिटिआरआव फैखो ना बेखौनो बै होननानै थगायनानै हरनाय नामा नैबे एकर्डआव लिरनाय जे मोनसे फेक्टरि कम्पानि दं बे जाला नैबेखौनो नोंसोर लांदो होननानै थगायफ्लानाय नामा बे प्रश्नआबो आंनि गोसो सिङाव जाखांफैबाय थायो मानाव गेदेर प्रमद बर' सार दा बेफोरनि सायाव हयथ' सोरबा रायजो राजाफ्राबो जोबोद मिन्थिगौ जानो हागौ बेनि फारसे नलेजबो दं जानो हागौ दा जायफोर बिथांमोना मिन्थियो बेफोर कमेन्ट्सआव रोखा रोखा लिरनानै हरबानो जाबाय स' अब्ला थेंक इउसै नेक्स्टआव लोगो मोनफिनगोन थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ